Bharat Agartala constituency khopsa Bikramorsan B Siwati Pramothani party office inauguration bo khlaiga tai dor tu dor bo khlaijaka buskang song mario koplai khlainai candidate borom gonang Biswajit Kaloi nai tongdi bukha TV news channel जों दाखि बड लायो चिनि टिप्रा आनारस मार्काव जों बड जों चिन बबान कप्लाइखौ जों रखलाय जानाय नि आं नो खुलुम याफोरै न जतन थांचा खाय दाखि जों जारा तिनि टिप्रा मथ फाया खुलुम बो जों मा कयलायनाय बरावबो जों चिन बबान 1 लाख फायदो फाय स फायथुं जों बे बाक्सा थांचा फायथुं नि आं तिनि न कयजाव आ नरबो अन बखावनारदि नर बखाकुना आशंका तातैदि न जे मुजुंफ्रो न कुनु प्रॉब्लेम खांगे आं तंनो बाक्सा न फोन खायमानो कुनु असुबिदा करि हैसे हामबाय जतन